फंनैसो खोथा बुंनायनि आगोल आं बिटिआर सरकारनि चिफ मानव गेदेर प्रमद बर'खौ साबायखर बावनो सानो आरो बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय लाइमोनफोरनि भबिष्यतनि थाखाय जथेस्थ सिन्था खालामनानै दिनै बेथुक खामानिखौ मावदों माने स्पर्ट्स किट्सखौ रानदों बेनिखायनो आं बिथांखौ धन्यबाद होयो आरो आं सान्दों बे किट्सजों हयथ' अनेकानो अनेक धरननि बुजिनो हागौ किन्तु बेखौ एक्चुअलि प्रमद बर'आ जोंनि चिफआ माने लाइमोनफोरनि खोथाखौ भबिष्यतनि खोथाखौ सिन्था खालामनानै बियो बेथुक खामानिखौ मावगासिनो दं आरो नोंथांमोनहा बयबो मिथिगौ बिथांनि दिनाव माने अनेक टुर्नामेन्टबो जाबाय माने जे टुर्नामेन्टआ जाफेराखैमोन सन्तोष ट्रफि दुरान्ड काप ओमफ्राय इन्टार माबा काउन्सिलनि जिथु माने टुर्नामेन्ट बेफोरखौ फाथिनानै दिनैथ' बुंनो थाङोबा क'क्राझार बादि एलेकायाव गोदो बिराद नामदांखामोन जोबलांबायमोन जोबलांनायनि खारनाथ' अनेक खोथा अनेक दङ जेनेबा कभिड जाबाय ओमफ्राय आदिबासि बर'नि गन्दगल जाबाय बहायबो स्टप जानो हाबाय खेलाफ्रा आरो माने भारतसनावबो माबाजों मुस्लिमफोरजों गन्दगल जाबाय बे खारनैबो अनेक गन्दगल आरो कभिडआथ' कभिडसै बेनि जुनै माने जोंनि क'क्राझार ओनसोलाव माने बर'फोरनि एरियायाव बल जोनाय माबाया खमायलांबायमोन आरोखि दिनै खिन्थु दुरान्ड कापआनो होन इन्टार काउन्सिलनि टुर्नामेन्टआनो होन बेफोरखौ फाथिनानै आरो बेनिफ्राय सन्तोष ट्रफिखौ फाथिनानै दिनै सारा जोंनि बिटिआर ओनसोलावनो गेलेनायाव आरोबाव मोनसे एनकारेजमेन्ट फैबाय आरो गेलेनो हमबाय आरोखि गेलेनाय बिथिंखौ लानानै लाइमोनफोरखौ मा बुंगोन गेलेनाय बिथिङाव दावगाबोनांगौ बे आयदाखौ लानानै ना गेलेनाय बिथिङाव दावगाबोनायाथ' मोजां खारन दा नेशनेल पलिसि दङ स्पर्ट्सआव माने मोजां गेलेबा थाब थाब साखरि मोनगोन आरो अनेकानो मोनबायबो रेलवेआव होन एफसिआइ होन नोङो माबायाव होन मा होनो एजिआवनो होन आरो गभर्नमेन्ट बे डिपार्टमेन्टफ्रावनो होन जथेस्थ लागासिनो दं आरो मोनसे माने जोंना आसाम सरकारा मोनसे पलिसि लादों जे जाय नेशनेल गेलेयो बिसोर साख्रि मोनखागोन आरोखि